गिबियावनो आङो अन्थाइबारि माया क्लाब लाइब्रेरिनि बानजायनायाव जा दिनैनि मार्टियार्स दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट लानाय जादों बेनि दिनै जोंहा अपेनिंमोन स' बेवहाय आङो फिन खेबसेबाव फैफिननो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो लोगोसे आङो साबायखर बावनांगोन अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिखौहाय जे बिथांमोना आंखौ फिन खेबसेबाव बेवहाय आंखौ फिन लेंहरफिननायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर आरो लोगोसे आं बिथांमोननि जा खामानि मावनाय जितु फुटबल टुर्नामेन्ट एभ्रि इयाराव बिथांमोना लायो बिनि थाखायनो आं बिराद गोजोननाय मोनो आरो लोगोसे जोंनि जा जाखांफुनाय जोहोलावफोर जाय बिथांमोना जोलुरावहाय इन्ट्रेस्टेड बिथांमोननि थाखाय बेफोरबायदि खाबु होनायनि आङो साबायखर बावहरो आरो बिथांमोनखौ। नोंथाङा गावनि फेभरेट श' नायनायाव स्ल' इन्टारनेट स्पिडनि थाखाय बानायफैबाय नामा? गोजोननि नोगोर क'क्राझाराव नोंथांमोननि थाखाय आर'नाइ टेक्न'लजिसआ लाबोदों हाई स्पीड फाइबार अप्टिक ब्रडबेन्ड प्लान्स। मात्र 399 रां पार मान्थआवनो नोंथांमोना आनइन्टाराप्टेड स्ट्रिमिं, गेमिं, आपल'ड, डाउनल'ड आरो ब्राउजिं खालामनो हागोन। आबुङै मिथिनो थाखाय गाहायाव होनाय वेबसाइटआव नायनो हागोन आरो नैबे जामबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जामबुं नङा जाबाय 8812989283 नङाब्ला 8099554827।